जतनो ससियेल मिडिया नायतंनाय रंनो बेलाय बेलायखे हामबाय तिनियो जों कायसा प्रेस मिट मा खालायदों ताबो कारनहा जिनि थानि जे रिपर्ट फायमानि गोबांमा जारा आशा कर्मी दंनाय ब्रंनो नाखि साताय खालायनाय हिसाव बिजेपि र अबायके फुन खाय दमकि रय दङ एबं आरो नुखा जे हस्टेल जिनि गाद्दां हस्टेल दशरथ देव हस्टेल गोबांमा जे हस्टेल दंनाय जिनि चाराय रंनो नाखि हस्टेलनि तिख्लायरनाय लिस्ट पर्यन्त तिख्लायजाक अबायके सावै बिभ्रान्त खालायदों एबं जों नुखा कर्मचारी रंनो पर्यन्त ट्रान्सफार खालायनाय हासाल हासाल जेता गारि गुरा सुगैया अ जागोगत लाङै रयनाय हिनि तिनि फुनख्लाय दमकि रमानि जों नुखा काजे आं साना मुसुङो जारा चिनि त्रिपुरा सारक दंनाय अबनि जवाब जों मारनाय एबं आं नायो जारा तिनि अमाहाके कल खालाय सानाय ब्रंनि रिपोर्ट जों कालेक्शन खालाय दङ जे दिनो माननाय अदिनो बिनि जों खबर नानाय एबं बनो जों तामा खालायनाय अब चिनि त्रिपुरा सारक डिसिसन खालायनाय एबं आं सानि नायो खाजानि तापते बुकुरो तिनियो जारा अबाहाके खालाय दङ जारा हस्टेल जारा परितंनाय चिनि चाराय रक एकजन चिनि हस्टेलारनि गारि तिख्लायनाय थों हस्टेलारनि बनो जों जवाब रुनाय चिफ त्रिपुरा साचिं जवाब रुनाय काजे आं सानि मुसुं जारा अबाहाय नायै तिनि चिनि त्रिपुरा सारनो बिभ्रान्त खालायनाय दंनाय जों अबनो जों साना मुसुङो अबाहाय बिभ्रान्त तांदि एवं ब्रक जदि चिनि त्रिपुरा सानि कर्मचारी उंथौ एवं चिनि त्रिपुरा सा जारा स्टूडेंट परितंनाय हस्टेलार तंनाय ब्रक फन उंथौ ब्रकनो जदि तिख्लायनानै जदि नाय दं हुंकला अब त्रिपुरा सासिं जवाब रुनाय अबनो बागै कुनु बिभ्रान्त तांदि अबनो जों नायनाय अब जों दायित्व दं जों रेसपन्सिबिलिटी लागै जों सामुं तां